Hi guys, welcome back to my channel Botolan Entertainment. Finally dini 100k जानायनि celebration आं दिनै खालामगोन आरो लोगोसे small party होगोन आं नै नोंथांमोना नुनो मोनदों आंनि उनथिंजाय माखासे लोगोफोर बिथांमोनखौ आं इनभाइट खालामदों नोंथांमोनखौबोथ' आङो खबर होदोंमोन नोंथांमोना गोजाननि थाखाय माखासेफोरा नुजाफैनो हायाखै आरो माखासे नुजाफैबाय नोंथांमोना नुनो मोनदों आंनि उनथिंजाय माखासे लोगोफोर बिथांमोना फ्राय सफैजोबबाय थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांथ' धामाका जानाय थांगासिनो ओमफ्राय नै गाइस दिनैनि पार्टिया बन थसेजों संनाय मामुलि नै बन थसेजों संदों जाहैबाय अरगें सार माबाना होलै एसे एरना हो मामुलि नै बन थसेजों संदों दे दे दैयानो गैयाब्ला ओमफ्राय नै संनायखौ जोंहा अरगें सारा स्पेसियली इनभाइट खालामना लाफादों बेखौ संनायनि थाखाय नाय गाइस उदालगुरिनिफ्राय लाबोदों ओमफ्राय नै गाइस फाइनालि आंनि लोगोफोरा मोनफैजोब्बाय एकदम यंथार सेंग्रा जालायगोन नै पुर्ण बर' माबानिफ्राय फैदोंमोन सारा सिमेन्ट साफ्राम फैदों ओमफ्राय नै सारा समित सार मानिफ्राय फैदों खोथादो लखिमनिफ्राय फैदों नै सारा जौगासार उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथांमोना नैबे सानैया ओमफ्राय नैबे सारा चिरां डिस्ट्रिक्टनि बेयावनो जों एखेलेगे जब मावफैयो ओमफ्राय नैबे अरन सा सिमेन्ट साफरिनि ओमफ्राय बे गासिबो सिमेन्ट साफरिनि ओमफ्राय गगामुंनिबो दं ओमफ्राय लखिमपुरनिबो दं फ्राय गासिबो टिचार गोजा दै गाइस थ' चलिए ओमफ्राय गाइस दिनैनि सेलेब्रेसननि डेक'रेसनखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों नैबे दिनैनि सेलेब्रेसना वाव रेखा सार नै बेनो गेवनाय नाय मा लाबोदों सारा बेदर नाय बेनो आंनि रुमावनो बानायदों गाइस नाय डेक'रेसनखौ ओरैनो सिम्पोल आरोना सिम्पोल ओमफ्राय नै बेनो सार बिथिंबो हाबग्रा ओमफ्राय नै ओमफ्राय गाइस नाय स्पेसियलि संनो थाखाय आलासि आंखौ लाबोदों नै आलासि सिमेन्टनि आलासि आंखौ लाबोदों सोर बबेनिफ्राय फैदोंमोन खोनादों ओमफ्राय बेयावबो संनाय जागासिनो दै संनाय खावनाय जागासिनो ओइ जायगानिफ्राय फैनाय फोरोंगिरि लोगो नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि दिनैनि बे जिहेतु 100k 100k साबस्क्राइबार 100k जाहैबाय आरो 100k से लाख जायखौ साबस्क्राइबार मोननायनि थाखाय जा बिथां शंकर दैमारि सारा दिनै गावनि आंगो लोगोफोरखौ हांख्राय हरनानै जाय सेलेब्रेसनखौ दिनै गावनि लोगोफोरखौ खावलायहरनानै फालिनो सानदों बेयो अरायबो गोजों जानानै थाथों बिथाङा इयुनावबो बेबायदिनो नाजाबाय थानानै बेनिफ्राय बांसिन साबस्क्राइबार जानो हाथों दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि केक हानाय हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय जाबाय गिबियावनो बे समाव नुजाफैनाय आंनि मानगोनां फोरोंगिरि आरो लोगोसे गोबां गोजान गोजाननिफ्राय नुजाफैनो हानाय आलासि नोंथांमोन बे समाव आं बयखौबो गिबियावनो साबायखर आरो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय मानोना नोंथांमोना गोजान गोजाननिफ्राय फैनानैबाबो आंनि बे हाबाफारियाव स्पेसियली नोंथांमोनखौ हांख्रायनाय लेखाय नोंथांमोना नुजाफैनो हाबाय बेनि थाखाय आं जोबोर गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय बे समाव नोंथांमोना मिथिखागौ गोबां नैबे 100k अर्थात 100k प्लास 1 लाख साबस्क्राइबार मोननायनि थाखाय आङो दिनै स्पेसियली सेलेब्रेसन खालामदों बेनि थाखाय दिनै केक हागोन बेयाव नोंथांमोना बयबो बाहागो लाफैदों ओमफ्राय आंनि भिउवार्सफोरखौबो आङो खबर होदोंमोन नाथाय गोबां गोजान जायगानि थाखाय सफैजोबनो हायाखै थ' जिखिनि सफैबाय आं बेखिनियावनो गोजोनबाय बहुत गोजोनबाय ओमफ्राय थ' आं गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो धन्यबाद होयो खेबसेबाव नोंथांमोना जे आंनि चेनेलखौ मोजां मोननानै थाबैनो 100k जाफुंनायाव हेफाजाब होबाय आरो आंखौ बयबो सापर्ट खालामबाय बेनि थाखाय आं गासै
रायजो राजाफोरखौ आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावहरो बेखिनियानो दा नै गाइस 100K Thank you. Wow. Mình ra bảo vậy. Câu đâu anh mà kể câu đầu tiên समायना महरा गोख्रों खालामफैयो गोरबोनि अननायनि हाबिला मिनिखोरो नोंनि आजोलि समायना महरा गोख्रों खालामफैयो गोरबोनि अननायनि नै गाइस पार्टी सुरु है जानाय सोलिगासिनो नैबे आंनि बाइकआ नुजाफैयो नोंनि मिनिसुनाया मोनसेल' इशारा बोहैहोगोन आं अब्लानो अननायनि निजोरा फोरमायहरदों मेगनजों नों मोनसेल' इशारा बोहैहोगोन आं अब्लानो अननायनि निजोरा मेगनाव आंनि उन्दु गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टनि गासै भिउवारफोरनिसिम मोनसे गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय दिनैहाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टनि जा अनार बिथाङा दिनै गावनि 100K सेलिब्रेसन जा 1 लाख सेलिब्रेसन बियो दिनै बिथाङा फालिबाय बिथांनि बे सेलिब्रेसनाव जों फैनानै जोबोद गोजोनदों बिथाङा दिनैनि सेलिब्रेसनावहाय माखासे प्रग्रामफोर लादोंमोन जेरै केक हानाय जाहोनाय लोंहोनाय गोबां मोनसे गिदिर मोनसे हिउज पार्टी बिथाङा खालामबाय बिथांनि पार्टियाव फैनानै बे सेलिब्रेसनाव फैनानै जों जोबोद गोजोनदों बेहाय लोगोसे जों दङ गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सार बिथांमोन लोगोसे बिथांनि भिउवार्स बिथांनिनो फेमिलि बिथांमोनाबो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं लोगोसे जोबनायाव आं बेखौनो खावलायगोन जे बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टआ बेबायदिनो आरो दावगालांबाय थाथों इयुनाव गोसोनि साननायफ्रा जाफुंसारनो हाथों बयजोंबो अनसायजाथों आं बेखिनिखौनो बुंबाय बांसिनानो गेसाव थायो नाथाय बिनि सिङाव नायबोला बांसिनानो गेसाव थायो गारां फिसाब्लाबो बिदिनो जायो मोजां
मोजां नुयोब्लाबो गारां फिसाब्लाबो बिदिनो जायो मोजां नुयोब्लाबो